Sorry, bे हिनजावजों जाला लाय बाय दावराव जाखादोंमोन बे थै गजोब्बाय बेना मा नाया गावखौनो बिदि खयना ब्रा थट बिसिना बेंगलाव मा खावै होनो फाग्ला गाइखेरखौ दुदु जाजोबो नों फोथैगोन दे मानसिफोरखौ आसामाव होसो जागोन नोङो खावै नासो होनो बेखौ नोंनि बुंनाया जायाखै अरे जोंलायना बहाय माने बांला भाषायावहाय कय माछ होननानै बुङो बेखौहाय खावै होनो खावै माछ होन मा सालाय अरे बेखौनो कय माछ बुङो कयना जोंनिजों होसो जागोन नो सोर थादो जाबाय आये अबाव हाबखो ओमफ्राय माया हाबखो बिलाय बेनि सुवानो नै बे डेन्जार गोफा थायोना नै र'बान होखाबाय फाग्लासो जागोनलै दय लाबोनाया मुलान लुबैनाया बिराद फ्रेश मोन नै ना सायनाया सेस मोनाबाय मोनानानैसो सायगासिनो दं आं नाखौहाय एकदम बोरैबा सायनो बायो आं एवनायावबा थिग दं आं जोंनाव थांबा आं बेखौ खामानि मावआखै नालाय जेबो संनानै जाहोदों आं ओमफ्राय दा बेबो सायथोंसै आरो संनानै जाहोबावगोन आं बेनो बेसारा आरो मोनसे बुस्थु नै माने जोंनि प्लेटआव सोरबा बायनोबा बेसेबां मोनलाय बेयो आं एसे जानो बायोलै बाहायखाबाय आं बेखौ दे बाहायबाबो सेकेन्ड हेन्ड जाबायब्रा दाम दर खालामदो दे बेवहाय लागायनाया कारेन्टआ लड लानाया लड लानो हायाखै बेसेबां टन बे 1.5 टन ना 2 माबानिमोननो 45,000निमोन एसिया दा सेकेन्ड हेन्डआव बेसेबां मोनगोनथाय बे ना सायनाय मानसिया बिसिनिजोंहाय नैबे बुस्थुआ बिराद दाम माइरं आरोना बे सेम अजना बेसो गोथावसिनबाव बे साबसिनबाव जोंना बे आसामनि ओमफ्राय खाना काजराना बे 1200 बेसेबांबाल' ओमफ्राय नैबे 1700 प्लास बाव खिन्थु नैबेसो गोथावसिन जोंनियासो माने बिसिनावहाय आं स्रोद बेरायहैबाय थानो मोनसिगोन एबार बेहाथ' डिउटि बे गला बिसिनावहाय किसुमान बुस्थुआ जोबोद खम बिसिनाव माने बिसिनि एरिया जाहैबाय स्टेटआ बेलेग जाहैबाय नालाय बिसिना जोंनाथ' आसाम ओरै मा दैमोनलाय संकस बारबोबानो वेस्ट बेंगल हाबबाय बिसिनियावहाय माने किसुमान बुस्थु गाननाय जोमनाय ओमफ्राय ड्रेसफोरखौनो मेनलि कमन नांगोन ड्रेसफ्रा एसे खमसिन जायो खिन्थु पेट्रलाबो बिराद हाइ बिसिनियाव जोंनिफ्राय 9-10 थाखा बारा थाबाय थायो ओमफ्राय जानायनि बेसादफोर माखासे मानि बुस्थुआ जोंनिफ्राय बुहुत हाइ आसामनिफ्राय दा बुङोब्ला बिथांजोआ बुङो आरोना माने नंगौबो बियो बिसिना गभर्नमेन्टआ दा जोंना सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंहाय लिंक दं नालाय आसामा बिजेपि ओंखायनो जोंनियाव किसुमान बुस्थुआ खम ओमफ्राय बिसिनियावहाय सेन्ट्रेलजों लिंक गैया नालाय टिएमसि जाहैबाय दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ थ' बेखायनो किसुमान बुस्थुआ टेक्सआ बारा बेबायदि थ' हाखु दाखु फैफिनबाय बेना गाबोननिफ्रायनो डिउटि दङ ओमफ्राय लाइफआ एसे बिदिनो जाथ'सिगोन आं बोरै जाबावगोनथाय बिथांजोजों लाइफआ बिदिनो जाथ'सिगोन जोंना ओरै बेरायलाय मानो होनबा बेबो पारमानेन्टलि होजों थांनो मोनखाया जोंनि आसामाव जब मावहैनोब्ला स्टेटनि जबथ' ट्रेन्सफारथ' डाइरेक्ट जाखाया स्टेटजों स्टेट सेन्ट्रेलबासो बेलेग खोथामोन दा आसामावबा बियो निउलि अपइन्ट जाहैनांगोन निउलि एग्जाम होनानैसो बिनि थाङालै आंनो 5 इयार्स मावखानाय एक्सपिरियेन्सआ आसामाव सोलिया बेना माने एक्सपिरियेन्स हिसाबै सोलिनो हागौ खिन्थु जबा निउलि बियो एग्जाम लिरहैफिनबासो मोनगोन आरो ना आसामाव स्टेटआ बेलेग नालाय स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव जाहैबाय बेबायदि बिथांजोआ दाख्लैबो बुंदों सेन्ट्रेलाव ट्राइ खालामनो नागिरदों ओमफ्राय आंखौ मा होनामोनलाय गावनि भिडिअ खिथालायसै थांखायानो मालाय होननानै थाङा आंबो बबाव थांनानै थायो सेन्ट्रेलबाथ' बबाव हरगोन ना सायगासिनो दं थाङालाय आरो मा खालामबावनाय नेबाय थानोसै आइ बाजै माबा नोंखौ दहाय सोरबा कमेन्ट हरदोंमोन सिन्दुर फुनबा मोजां नुगोन होननानै गुंग्राय गजबलायलायसो सिन्दुर फुनबा मोजां नुगोन होनदोंलै नोंबाबो
खम गोजान बिदिखौ एक्चुअली बेबो न'आव थानो मोनखाया आरो आंबो घर जामाय थाग्रा नोंखाय किसुमाना कमेन्ट हरोमोन ना दासो एसे अफ जाबाय सासे सानै हरबावो घर जामाय जाहैबाय नामाब्रा होननानै है घर जामाय लांगोन नों आंखौ हा आङो ना न'आवनो थानो मोनजेना मानि घर जामाय जाखो आङो ना घरनि बहू आं ना घर माने घरनि बेटी अब्ला मैंने तो माथो जाबावनाय लाइफआ इदिन बायरा न'निफ्राय बायरा 18 years बारनानैनो 18 years जाबायमोन आंदि बारना नङा 18 yearsनिफ्राय जा बायरा न'निफ्राय बायरा आरो बिराद इन्टारेस्टिं रावबो गैया नालाय जोंथ' दा सानैल' नै बेनाबो डिउटि आंखौ मा थुदोंलै सासे आयंआ डायलग नङा आइ सरि नांजोब्बाय र' भिडिअ मा बुंदोंमोनथाय बावबाय आं सासे आयंआ बुंदोंमोन मा होनामोनलाय आयंआ हाबा जाखांबाय थाबथां थिंथां गथ' खांखादोंसो सिख्ला थाबाय थादो होननानै बेखौ फोरोंहरबावो थैबायलै सेस Kalau masih nangko mansion manses. Thai, be mansion man जायो मिथिदां ब्रा डायलग सोना बे डायलग नङा सिरियासखौनो बुंमारदों ना आयं बुरैया बिदि आयै बेखौ माजों संगोन नोंलाय लावथायजों बिसिना लावखौबो नै लावथाय होनो थाइ लगायदेर जोंना लावल' होनो जायगा लायै जायगा बिदिनो ओमफ्राय गाइखेरखौ जोंनिजों मिनिगोन गथ'फ्रा खिन्थु दुदु होनो बिसिना गासैबो दुदु होनखायो नोंसिना बेंगलाव जोंनिजों गाइखेर सा बिसिना दुदु थैगोनलै जे जायगायावहाय माने मा सलियो आसामनि लागुआ बा आसामनि मानसिफोर फैबाय थाग्रा बिसोरबो मिथिनाय नङाला बर्डार एरियाना खाथिना नङाब्ला नङाब्ला आं नोंनि बादि रायज्लायनो हाया ना सोलोंथारनांगोन बिसोरना गाइखेरखौनो नै सेस खोलैजोब्बाय सिङाव गाइखेर गोजासै नायफैयासै बि गोदौफावजोब्बाय साफा बिदि आरो ओजोंनिफ्राय आसामनिफ्राय नारें जुमब्रा फान्थाव गुफुर फान्थाव गग्ला होनोमोन नामा बेखौ लाबोदों थैगोन बे हिनजावजों ओइ मानसि होनहरबाय थानाया केसिसो बिदों केन्सि होनोना नाखौ सिन्नोसो फाग्ला जागोनलै बे हिनजावजों आयु केसियानो गैया केसि दं दाउटसो जाबाय बे हिनजावखौ मिथिबाय फुरा दाउट अबे संसाराव नुफेरनाय नोङो नाखौ केन्सिजों सिननाय फाग्लि आरे बेखौ मानसिफोरा इदि बटियावहाय इदि हायो आं हानो रोङा बटियाव मा बटि बेलाय आरे मैगं हाग्रा बे बटिया इदि होग्राया ओरै खिथाबासो आं इदि हानो रोङा बे बटियाव हानो रोङा बेनिखायनो आङो एकदम सिदा दे बेखौथ' खावै जोंनाथ' खावै होनो ओमफ्राय बेखौ मा होनो नोंसिना बे गुफुरखौ पुथि माछ ना फिथिख्रि दंमोन ना बुरैफोरनि सोरबा सोङोना कि माछ पाइसे कि माछ जों बर'फोरनि नालाय किकियाबो किकि जाहैबाय कि होनलालाय जोङो बर'आवहाय कि जायो गराय माछ होनलायनाया बै डायलगा बे क'क्राझारनिसोब्रा नंगौ